Renalai kunci? Hai Inlay. Hai. Oh, Boria. Hey guys, welcome to my new video. नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव बरायफिनलायबाय आंनि साबस्क्राइबार आंनि भिउवार्सफोरखौ गासैबो गोजोन हामलायथि बावहरनाय जाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय स' गाइस नै दा जोङो दाबसे जायगायाव थांनो नागिरदों गुदुं गुदुं गरम गरम बुस्थु जानो उससे सुपारी निकाल के बात कर रहे बाबा इसके मुंह में पैदाशी सुपारी है ये तोतला है स' गाइस आफ्टर लं 5 years माने 5 बोसोरनि उनावसो जोङो दाबसे जायगायाव थांनो नागिरदों आरो आंजों दंफायो नै नायदो सोर दङ ये तुतुलिया मा दंफायो आंजों सना मानु वा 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 रेलाय kunci hai Inlay hai oh Boria फाइनालि जोंना अमिताभ बच्चन ब्रादारा फैना मोनफैबाय जोंखौ ड्रप खालामसिगोन स्टेशनसिम नै अमिताभ बच्चन ब्रादारखौ नाय नुदों हाय Inlay दंब्रा हाय Inlay 5 days नि थाखाय न'खौ बाय गाखावथारदों नै सिबखावथारदों जोंना ब्रादारा न'नि खामानि बेयाव लामाफोरखौ हाखावगासिनो आरोना ट्रेन स्टेशनसिम थांगोन ड्रप खालामना फैफिनगोन जोंना अमिताभ बच्चना फैनानै ट्रेफिक जाम मालगारि फैदों आरोना मालगारिया बेसेबा गोलावखा नों माथो गुसुंसोलै लगाओ मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार खान्दासो नङाबा होनलाय बेसेबा गोलावनो दैमा खान्दासो नङाबा माने लामा बानायग्रासो इयो नै लामा बानायग्रासो माबा ससेल' कारेन्टनि गोलाव सालायदोंमोन आंबा कारेन्टनि माबासो फाइनालि धलाइबिलनिफ्राय रावना होमारसिगोन जोङो गगामुगसिम सानबानि थाखाय बिश्वनाथ डिस्ट्रिक्टखौ बाय होनथ'सिगोन आरोना लोगोफोर नै ओरैनिफ्राय ओरै डाइरेक्ट थ्रु धेमाजि स' नायलांबाय दालां मोनबाय मायावनो जिरायदों आरोना बिहार मोनबाय लोगोफोर नै दासोलै बिहार मोनबाय लोगोफोर बिहार mana mana जाथारबाय lagi खालि खारसै जाबाय जोङो थांबाय थायदो बाय दुनिया जोंनिथिं माइआ गायखांबाय होमबाबो गायखाङाखै बिसोरनिथिं नाय गगामुग मोनहां जाबाय आरोना जोङो बरदल'नियावसो ओंखारगोन नै एबारसो मोजां नुदों भिउआ हाजोआ नुबाय हाजो सेर फैबाय दिनै होनलाय नोगोद मोजां नुबायलै हाजोखौ नायलाय जोंना सलमानिया बुस्थुफ्रा ओरैनालाय मा नै
दिनै न'आव थांनो ओंखारबाय गोबावनि उनाव सानब्रै थाफैनाय जाबाय आरो ना गगामुग रायजोआव ससेल' गगामुग स्टेसन हाय गाइस दिनै न' फारसे रावना गगामुग स्टेसनाव थांगासिनो नै दा नै लड जाजोब्बाय सारा सामान ओमफ्राय जानायबालाय गगामुग स्टेसन मोनबाय बाय बाय गगामुग